बिटिसि हालामनिफ्रायहाय थ' बेबायदि गैला एमएलए सिट मोनसे दङ बेखौ मा जाखो खौरां गैया दिनैसिम जिहेतु सासे व्यक्तियानो मोननै पजिशनखौहाय हल्ड खालामनानै दोनदों जे आसामावहाय गोबां साख्रि थिसनथाइ होदों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जोंनि बिटिसि हालामावसो जोङो गोब्राबनानैबाबो बेबायदि साख्रि थिसनथाइ गोबांथार सिटआवहाय नुनो मोनासै बेवहाय गभर्नमेन्टनि बहाबा नङा बहाबा एसे भुल दङ आरो बेखौ लानानैनो भिक्टर दास होननाय सासे अनलाइन फोरोंगिरि बिथाङा मोजां बाथ्रा बुंलांदों मिनिनानै बिथाङा फोरमायथिनानै होदों যদি এপিএসসি লেভেলৰ পৰীক্ষা হয় আমি এপিএসসি দিম সবকে এসিএস বনাই দে কি বাল কেলা গ্ৰেড 3 গ্ৰেড 4 ড্ৰাইভাৰ বনাই আছো কেলা সব এপিএসসি কেলা সব এপিএস কেলা যোৱা পৰহি মই ফেসবুক লাইভত এটা কথা উল্লেখ কৰিছিলো যে অসম চৰকাৰৰ তৃতীয় আৰু চতুৰ্থ শ্ৰেণীৰ যি পৰীক্ষা হ'ব তাত আমি লোকসেৱা আয়োগৰ আৰ্হিত প্ৰিলিমছ আৰু মেইনছ আমি অনুষ্ঠিত কৰিম দুই এজন ব্যক্তিয়ে মোক জনাইছে যে পৰীক্ষাত নতুন নিয়ম এই বছৰ কৰিব নালাগে কাৰণ আৰু যেহেতু দুমাহ আছে গতিকে আমি পুৰণা বা আগৰবাৰৰ দৰে পৰীক্ষা পতাটো উচিত হ'ব गिबियावनो हेलो एसबी ब्लगनि नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसे हेलो एसबी ब्लग चेनेलाव बरायनाय थाबाय गोसो गोरबोनिफ्रायहाय गोबाव सम आङो माने बिदि गेप खालामनानै भिडिअ होगासिनो दं बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय समा मिलायैनि जाहोनाव बेबायदि भिडिअखौहाय सानथाम सानब्रैनि उनावहाय बेबायदि भिडिअ लाबोनो गोनां जादों जा जियानो हक आपडेट्स होनो गोनां बेबायदि इम्पर्टेन्टबो गैया आरो मेन गुबै टपिकसिम थांनायनि सिगां आं मोनसे खोथा नोंथांमोननो फोरमायनो सानबावदों बाय इलेक्शननि जितु रिजाल्टआ बे फैबाय एन्ड इन्डिया ब्लकनिफ्रायहाय मोजां पारफरमेन्स खालामनायखौ नुनो मोनदों स' बेजोंहाय नुनो मोनो जे बिजेपिनि बा मदिनि जितु इमेज दंमोन जितु मदिनि थौ बे लासै लासै जोबलांनो हमदों बे जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जेन' इन्डिया ब्लकनि गेजेरजों कंग्रेसआहाय गोबां माने गावसिनि पलिटिकल माखासे जेंना जेंसियावहाय बारग'नो हानाय बायदिखौ नुहुरदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननिफ्रायहाय बेलेग नुथाय नुनो मोनगोन एन्ड बिटिसि इलेक्शनावबो हयथ' कंग्रेसफोरा नैबे जितु एबारनि रिजाल्ट आउटकामखौ नोजोर बोनानै गोख्रोंसिन जानायखौ नुनो मोनदों एन्ड एलायन्सआवहाय एबार काउन्सिलाव हयथ' मोननै मोनथाम बेबायदिनो सेन्ट्रेल दोलोजोंहाय एलायन्सआव थाफागोन नामा बेफोरबायदि सन्देह जादों दा बाय इलेक्शननि खोथाखौ बुङोब्ला जोंनि बिटिसि हालामनिफ्रायहाय थ' बेबायदि गैला एमएलए सिट मोनसे दङ बेखौ मा जाखो खौरां गैया दिनैसिम जिहेतु सासे व्यक्तियानो मोननै पजिशनखौहाय हल्ड खालामनानै दोनदों स' बे बेसेबांसिमहालागै माने लिगेल आरो जुक्ति गोनां जे बेनि फारसे मानो दासिमबो तदन्त जायाखै आरो खुनु बेबायदि एनाउन्समेन्टबो जोङो खोनानो मोनाखै जे बाय इलेक्शनावहाय जितु उदालगुरि कन्स्टिटुवेन्सिनिफ्रायहाय जोंहा डेपुटि सिएम गबिन्द बसुमतारी सारा बेलाफारसेथिं काउन्सिलनि एमसिएलए हिसाबैबो बिथाङा दिनैनि समावहाय डेपुटि चिफ जानानै दङ आरो बेलाफारसेथिं एमएलए हिसाबैबो बिथाङा सासे प्रतिनिधि हिसाबै आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियावहाय बिथाङा नुजाथियो थ' सासे मानसिया माबोरै मोननै पजिशनखौ लानो हायो स' बेवहायबो बाय इलेक्शननि मोनसे समावहाय गोबां माने दावराव दावसि जादोंमोनबो आरो बेखौ थाबैनो बाय इलेक्शन फाथिनांगौ होननानैबो बुंनाय जादोंमोन खिन्थु बे दिनैसिम बेबायदि खुनु खौरां मोननो हायाखै आरो सिरि दङ दा बेबारावहाय बाय इलेक्शन जितु जानो गोनां सिडलिनिफ्रायबो जितु जयन्त बसुमतारी बिथाङा एमपि लकसभाखौ क'क्राझारनिफ्राय देरहानो हाबाय स' बिथांनि सिटआबो बेवहाय खालि जानानै दङ स' बेवहाय सोर कन्टेस्ट खालामगोन खौरां मोननाय बायदिब्ला बेनो थोंजोङै चन्दन ब्रह्म बिथाङा जिहेतु इउपिपिएलआव जगदान जानानै मोनसे बिराद गिदिर अबदान होदों इउपिपिएल दोलोखौ दा बिथांनो बे सिटखौ होनो हानाय होननानै मोनथिनो मोनो आरो बेलाफारसेथिं बिपिएफ दोलोनिफ्रायहाय सोरखौ होयो बेखौबोसो नायनो गोनां स' बाय इलेक्शननि डेटखौ जोङो थाबैनो मोनथिसिगोन आरो स्टेटआवबो गोबां जोंनि बिटिसिनि बाहेरनि स्टेटआवहाय बेबायदिनो सर्बानन्द सन'वाल फर्मार जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि जिहेतु बिथाङा राज्यसभानि एमपिमोन केबिनेट मिनिस्ट्रियावबो दंमोन स' बेनिफ्राय दा बिथाङा डाइरेक्ट देरहालांबाय लकसभानिफ्रायहाय
आरो बिथांनि जितु सिट दङ बेवहायबो जागोन आरो बिदिनो गोबां गोबां दाब दाब जायगाफ्राव आसामावबो जानो थांगासिनो दङ बेनिफ्राय अल अभार इन्डिया बाइ इलेक्शन्सफोरा बर्तमान जागासिनो हिमाचल प्रदेशनि जों रिजाल्टखौ नायोबा जोबोद मोजां मोनसे आरो आम आदमी पार्टी DMK बिथांमोनाबो लोगो नांनानैहाय मोनसे सिटआव देरहासार जानो हादों एन्ड कंग्रेसआबो गोबांथार सिटआव बिथांमोना देरहासार जानो हानायखौ नुनो मोनो स' गुबै मेन टपिक दिनैनि सावरायनो गोनां जिथु मेन गुबै बाथ्रायानो जाहैबाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम जिथु गोबांथार साख्रि 1 लाख साख्रि आसाम गभर्नमेन्टआ फोसावदोंमोन स' नैबे फुलफिल जानो थांगासिनो दङ एन्ड बे बेलायावहाय साबायखर बावनांगोन जे आसामावहाय गोबां साख्रि थिसनथाइ होदों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जोंनि BTC हालामावसो जोङो गोब्राबनानैबाबो बेबायदि साख्रि थिसनथाइ गोबांथार सिटआवहाय नुनो मोनासै जायखियानो हक एड्रिखौ लानानै जितु एग्जाम कन्डाक्ट खालामनाय जितु प्रसेस दंमोन बेखौ लानानैहाय गोबां कन्ट्रोभार्सि जादों गोनो गोथो जादों जितु APSC लेभेलनि फरिखा फाथिगोन होननाय बुंनाय लोगो लोगो जायफोरा बेवहाय एप्लाइ खालामदों बा एग्जामखौ होगोन एसपिरेन्ट्सफोरा माने गोनो गोथो जादों माबोरैहाय पसिबल जानो हागौ जे 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रिनि थाखाय प्रिलिम्सबो होनो गोनां जायोब्ला बेवहाय नोङो माखासे मेन्स जागोन बेनि उनावसो आरो इन्टारभिउबो लागोन स' दा खोथाया बिसोर 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड ड्राइभार पियन बायदिसिना क्लार्कफोरनि थाखाय जुदि APSC लेभेलनि फरिखा होनो गोनांब्ला नोंथाङा डाइरेक्ट APSCखौनो होगोन ना नङा होमबा मानोथो 3rd ग्रेड 4th ग्रेड बा पियन ड्राइभार जानो थाखाय APSC लेभेलनि फरिखा होनो स' बेवहाय गभर्नमेन्टनि बहाबा नङा बहाबा एसे भुल दङ आरो बेखौ लानानैनो भिक्टर दास होननाय सासे अनलाइन फोरोंगिरि बिथाङा मोजां बाथ्रा बुंलांदों मिनिनानै बिथाङा फोरमायथिनानै होदों जे बेवहाय गभर्नमेन्टनि बहाबा नङा बहाबा एसे भुल दङ आरो बेखौ लानानैनो भिक्टर दास होननाय सासे अनलाइन फोरोंगिरि बिथाङा मोजां बाथ्रा बुंलांदों मिनिनानै बिथाङा फोरमायथिनानै होदों जे आसरित सोर बायदि माने डिसिसन मेकिं लानायावहाय गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ एसेबो सानासै नामा बेबो जोबोद माने साननो गोनां बाथ्रा आरो थारैनो माबोरै बेबायदि गिदिर एथबां गिदिर गोरोन्थिया उइदाउट माने खुनु एक्जेक्ट नटिस गैयालासे हरखाबै बेफोरबायदि फोसावनाया बे भुल जादों बहाबा नङा बहाबा ओमफ्राय बेखौ लानानैनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजोंहाय फिन खनसे फोरमायनानै होबावदों जे बिथांमोना मानिना लादों जे बे हरखाबै जाद्रायदों बेनिखायनो बे खेबावहाय जेरैखि जाया जेरैहाय आवगाय एग्जामखौ फाथिदोंमोन थिग बे लेखायैनो एबारबो नै बाखि थानाय पस्टखौहाय बिदिनो फाथिगोन होननानै बिथाङा फोसावफिनो स' नोंथांमोननो बिथांमोननि बुंनाय बिथांमोननि जे बुंनाय क्लिप्सफोरखौ नोंथांमोना आं दिन्थिनो आखायाव लादों नायब्लानो बुजिगोन जोबोद इन्टारेस्टिं भिक्टर दास दे आरो बावैसो बिथाङा पुलिसजोंहाय माबा माबि दाङाबाजि जादों होननानैहाय बायदिसिना जाथायनि जाहोनाव बिथांखौ दिनै पुलिसा आरेस्टबो खालामनाय जायो स' बेजों रिलेटेड नङा एक्चुअलि रिलेटेड नङा दै बे टपिकआ बे मानि थाखाय आरेस्ट जादों बेनि केसा आलादा बेखौ जोङो उनफोरावहाय नोंथांमोना जुदि खावलायोबा कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरदो अब्ला आं बे भिडिअखौ लानानै फैगोन दा जेन हक जाय एसपिरेन्ट्सफोरा जायफोरा एन्ट्रिनि थाखाय प्रिपारेसन खालामदों अल द बेस्ट मोजाङै प्रिपारेसन खालाम एन्ड नोंथांमोननि जि सिमां हास्थायनाय बे जाफुंसार महर मोनगोन होननानै आंनिफ्राय गुड विशेस थाबाय स' आंखौ बिदाय होदो दिनैनि नैबे भिडिअनिफ्राय आरो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय যদি APSC লেভেলৰ পৰীক্ষা হয় আমি APSC দিম সবকে ACS বনাই দে কি বাল কেলা গ্রেড 3 গ্রেড 4 ড্রাইভার বনাই আছো কেলা সব APSC কেলা সব APS কেলা সব APS ACS বনিম কেলা হয় নহয় আমি যদি APSCৰ কাৰণে পঢ়িবই পাৰো আমি কিহৰ কাৰণে গ্রেড 4 ড্রাইভাৰ চাকৰি কৰিম আমি বোলে কি মই সাইডত বোলে ACS এটা বহি আছে বোলে স্যাৰ মই APSC দি কিনে পাছ কৰি ড্ৰাইভাৰ হৈছো নহয় স্যাৰ ইমান লেভেল নামাৰিব খুন্দা মাৰি দিম পিয়ন এটাক বোলে মাৰিছে ঐ ভাইটি এইফালে আহচোন আপুনি কেলা কথা নকব মই APSC পাছ কৰি কিনে পিয়ন বনিছো ও বে জালিয়া জীৱন বে APSC দি আমাৰ অসমত কি হয় পিয়ন হয়
APSC লেভেলৰ এক্সাম দি আমাৰ অসমত কি ড্ৰাইভাৰ হয় যোৱাকালি মই কেইটামান টেলিভিশ্যনত এটা ডিবেট দেখিছিলোঁ যে তৃতীয় আৰু চতুৰ্থ শ্ৰেণীৰ চাকৰিত APSCৰ ধৰণে পৰীক্ষা কিয় হ'ব লাগে পৰীক্ষাৰ প্ৰশ্নৰ কাকতবোৰ APSC UPSCৰ দৰে নহয় দুজন মানে কৈ আছে চতুৰ্থ শ্ৰেণীৰ কাৰণে APSCৰ দৰে পৰীক্ষা কিয় হ'ব লাগে চতুৰ্থ শ্ৰেণীৰ ইণ্টাৰভিউত APR জনে ক্লাছ 10ৰ ষ্টেণ্ডাৰ্ডে পৰীক্ষাৰ প্ৰশ্নৰ উত্তৰ দিব কিন্তু যি নহওক মই বিশ্বাস কৰোঁ যে চৰকাৰৰ সিদ্ধান্ত যিমান হওক আমি বিতৰ্কৰ ঊৰ্ধ্বত ৰাখিব লাগে সেইবাবে ময়ো সাৱধানে থাকিব খুজিছোঁ এইবাৰ আমি প্ৰিলিমিনাৰী পৰীক্ষা নাপাতো মেইনছ আৰু ভাইবা ভচিৰ মাজেদিয়ে আমি পৰীক্ষাৰ ৰিজাল্ট দিম